chini culture no hamjagi tongnai jotto chini kha kaham lukrong no puilano sanja jorani kha kaham tini oro thaija thain kok sanai phiaba kabang kok sagla o Khathansa ni important eba boni contribution Khathansa ni contribution tam angnar no flashback o tlangai highlight khaiklangnai kisa যেমন ও হাইলাইট পেন করি দা गोबां मा स्क्रिप्ट या दंगा जों मेन कीवर्ड्स जों हाइलाइट खायो हेदबा जिनि जे स्पेशल जों नोट्स दं के अ माके तानो खाइलाना मोजोंबो गोबां मेमोरिज दं Khathansa बाय बुइलानो आंबो खरकसा Khathansa नि फाउंडर न Khathansa न बुंग्रोनायबो आं गोरो Khathansa नाहार मुतामो अब किसे आनंदर न चेरि सानाय जों पहिले Khathansa जेंलायफोराव जिनि फाउंडाराव गोबां मा दंमानि इभेन दाबो जिनि सिंगार गाहाम गाहाम Khathansa न आं प्राउडलि सायमानो जे आंबो खरसा Khathansa नि मेम्बार Khathansa ओ जे मेम्बार दंनाय र गाहाम गाहाम प्लेटफर्मआव दाबो बर तिनि जब खाय दङो बाक्साबा गाहाम गाहाम इमाम तै बर फेमिलि खाय दङो आरो बिसिङो जों जेबर Khathansa जेंगो आबो जिनि एजीएम स्टूडेंट दङो बरता डॉक्टर नि बर डॉक्टर चाकरी खालाय दङो बाक्सा दङो एनआईटी नि पास आउट बरता एस इंजीनियर जॉब खालाय दङो तेजोदन जिनि यंगेस्ट जिनि फाउंडर रो खरसा दंगाय जिनि आंफायु अर्पण जमातिया बुआंताबो मोइदे दङो आंगाफ्रो कॉलेज कोयम्बटूर परि दङो जेफोर कॉलेज सेमिस्टार एग्जाम बाय फायगोनगाय जों अ प्रोग्राम जों नारगो अपुर बो जागो कैसे गान सामानी आणि ताबो मुइतंगो पानी दा रंगबे पानी दा hin कैसा तामसन कैसे गान तो हम पक्थे एग्जैक्टली बिकी डॉनरनी मूविंग ना आगान सामानी और जरबो बो क्लास 7 8 पढो तिनी बो एडवोकेट प्लस गुड सिंगर काहाम क्रिकेट प्लेयर ngoma charai rok जों बन इंटेंशन ऑलवेज प्योर तांगे के जों रोजाबनाय मोसानायाव नंगे समाजाव बन नजर नायनो सायदोंमोन जिनि कैसा रोजाब मोसामो म्यूजिक कैसे मेडिसिन दुगानो रां बेफोर पाइमाया निनि सोल नो हिल खायो म्यूजिक जेबोर जों बाका हानायनाय म्यूजिक खोनानाय जेबोर जिनि बाका तंथनाय म्यूजिक खोनानाय अ म्यूजिक आसा पावर दङ अ म्यूजिक नो जों रां पाइमाया बेबायदि अलवेज नि नाहारबो नि वान्स टु मानि पजिटिभ बोखांनांनाय हैसि नगे नों अमो हिसाबखौ अमर मोसानाय जे रोजाबनायसि अमर समाजाव कोनो जुगिया बेबा नों थैफोरबो रोजाबबाय न बिदारिबो आसेबो लामसमाबो रोजाबबाय न वेलकाम फायना हारो अ मानेयाव बाद नों अमर बुजिया नांनाय जों अमर गोबां मा प्लेटफर्म जों जत प्लेटफर्म जों केरियर सामान जे बरो साइंस हामजानाय साइंस प्लेटफॉर्म बो केरियर साननाय जेबरो आर्ट्स हामजानाय हिस्ट्री हामजानाय बो हिस्ट्री एबा आर्ट्स प्लेटफॉर्म बनि केरियर साननाय जेबरो कॉमर्स बिजनेस प्लेटफॉर्म हामजानाय बार केरियर साननाय जेबरो स्पोर्ट्स हामजानाय स्पोर्ट्स प्लेटफॉर्म बो केरियर साननाय जेबरो म्यूजिक हामजानाय बो म्यूजिक प्लेटफॉर्म बिजनेस बनि केरियर साननाय याबा जिनि इंटेंशन ऑलवेज प्योर ना नङै जिनि गोल एचिव खायना बगै जों अलवेज राइट ट्रैक आव थांनाय हैसि गोबां परनो म्यूजिक हामजानाय डाउन के नुनाय दाबो जिनि अटिनि बिसिङो आं प्राउडलि सारागो जिनि अ Khathansa जों संजामा जागो गोबां दङ बरता एस ए डॉक्टर बर जॉब खाय दङ तबो बानो बर म्यूजिक हामजागो दाबो बर म्यूजिक हामजाबो हैसि प्रोग्राम का फायो गोबां मरतस दंना जिनि आगे जे फाउंडर का सामरो दिना मेबी आं बर बाय मालि मेफां मानो एबा हाजार जनुफोरनि फां मानो बेबा बाक्सा बर ताबो इंजीनियर पीडब्ल्यूडी इंजीनियर खाय दङ आरडीओ खाय दङ माय गोबां मोनसे दा जिनि फाउंडर बिसि दङ आं प्राउडलि साजो आं खरसा Khathansa नि अ संसामानि जिनि Khathansa नाहार मुदामो जिनि Khathansa नाहार मुहाके जों रोसाबै मोसाबै अ जे जोंना हामजाबै बजे हियालि रिमानि जोंना डोनेशन खेमानि आर रांनो जों गोबां बर' हानो रिमे फनो
जों यारलि वान्स जों डनेट खायो आरो आं बायदि जिबि हस्पिटालाव कुनु चराय खरकसे जुदि बो मेडिसिन मा चेंगे बो दम चौथि दिन दं हागे अस्रायनो जों ट्रिटमेंट के हामरि मानि बरक बतंगो जे फैमिली वो स्कूल एडमिशन कॉलेज एडमिशन नंमाया बोनी सेमेस्टर फिनि रांनि प्रॉब्लम दंगो जों रोसाबै मोसावै बुइबाय हामि हिनजलै बानो जों आ रांनो सुबा बनो जेबरन नुगो मासिं जरवो रि चुंनानि क्रै आजरन को दुस दिस आजरन को जों चेंफुरन को जेनि नुगो मासिं जरवो गोसांमा कलैजा कमल कांसि चुंनानि रां क्रै जों बनो सुबावै नम थे दिनलाय फै जे आम तायो बेमार को पुलुम आ बररक डॉक्टर बाय फाइनानि नायजा फाइनानि बरनि फाइनानि थानि बंनि क्षमता क्रै आजार दुचन जिन जे टीम जे डॉक्टर पढि तंनाय जे इंटर्न स्टूडेंट्स ऑफ जे एजीएमसी नि बर बाय चिन पाल खाली बिथिर पालियाबा चिन हेल्थ कैम्प खालायो अमचिनि खाथानजि गायसे कंट्रीब्यूशन बाक्सा बरक सामिया गं वानसुना जे मो खाथानजा मसालायो रसाबलायो अनजर नायना हेबा आम बुल खाथानजि नाहारम ओ तंमानि जुगिया बरनो सुबानाय हिमना नोंनिया नॉर्मल एबा याखं बेलजा बरनो सतनि बसंतलानाय ओ तंमानि हेबा आम सानाम काहायसे ताबो जिनि यंगस्टर नरु तेबो काहाम खाखलाय नंनि बिसिनतै जों तेबो जिनि सोसाइटिव जों कायसे बथाय मानानै हिनि आं सानाम को हायसे डॉक्टर गाने इंजीनियर गानो प्रोफेसर गानो लॉयर गानो डिग्री मागन आं पीएचडी होल्डर गानो जे आं बरमुनि सुम थाका को गया इनि बरमुनि सुम बिसिङाव तेगेसे बरमुनि सुम रूप दंगो जेरै नों समाजनि ताम रेन मुसुम गोबां बरक दंगो बो थिनो बिनि थानि डिग्री गड़ दंगो बिया बिनि तंमुं बिनि बिहेवियर नाका एसे एनिमल हाय इवेन तो बिनि थानि डिग्री दंगो पीएचडी दंगो मास्टर डिग्री दंगो या बिनि पाब्लिक बे कक सामानि समाज नायमानि बनि बरन नजर हायके नाया अम हायदं बे बां सानाम समाजनि यंगस्टर ताबो बिसो जिनि और ग्रों को दं गोबां ग्रेजुएट जा मास्टर डिग्री पीएचडी होल्डर गोबां दं ताबो जेरायनो दं बे आरो बिसो रसामुं ग्रों मोसामुं ग्रों दं जों मिउजिक हामजानाय बर कुन दिना लामा हामियाव सौया आबो कासान बिसेस दं मिउजिक हामजानाय बर सब समय बं बखा सफ्ट राय बंनि हामजमु बंनि बखा बेले माया गोनांनाय जे मिउजिक हामजानाय बर कुन दिना बयनो तातालको साइमिया बंनि बखा आसु माया तना आबो आन कासे गुरु फुलमान दं सरगिउ आनि सार न क्लासिकल टीचर तमनि त्रिपुरेश देबरमा बथैजाका बो सामानि दं म्यूजिक हामजानाय बर बनि बखा अलवेज गाहाम गोख्रों माया गोनां आमहाय इभेन नमु नुजा हायनो गामा हाके जों तिनि अ खाथानजना तुबलायथा तिनि गोबां बिसिनि थांगा गोसार माजारो कॉफी दं बागे रग मेबि चिन थाजि जिनि फाउंडर नि जिनि जे चेंफां साइखनाय गाजे कॉफी नि बागे जे कन्टिन्यू जों खायमालिया खाख्लायो फाइनि जराव जों जिनि बोबाग्रानि दैदुलमानि बिसिनतै बिनि जे वान समान बिसिनतै जिनि कायसे वान सब्जेक्ट दं इवेन प्रोजेक्ट नांजा दं आसाम स्टेट दं जे आसामिज म्यूजिक इंडस्ट्री ngै तंहाके ngै मान खांके मणिपुर स्टेट दं जे मणिपुरी म्यूजिक इंडस्ट्री ngै मान खांके त्रिपुरा गतन त्रिपुरी एबा जिनि त्रिपुरासर म्यूजिक इंडस्ट्री ngमायांनाय जिनिबो काहाम मॉडेलर दं काहाम सिंगर दं काहाम एक्टर एक्ट्रेस दं काहाम राइटर दं बट जिनि बोबाग्रा अलवेज साउंड थानसा तंनानै नांनाय थानसा तंमानि बिसिनतै जों बेबाब जों आउटपुट माननाय हैसि थानसानि फानो रांनि फानबान पाया जेसेबां क्रोर्स एंड क्रोर्स नि रां दंदि थानसा निके ओ रांनि फान थानसा बे मेजर माथम हैसि आं बगे जों अलवेज थानसा माथनाय जिनि वान्स माने पॉजिटिव तंनाय नांनाय हैसि ताइ कैसे को आं रिक्वेस्ट खालायनाय ताबो जिनि जे यंगस्टार ताबो जिनि यूथ रो हामसे फायमानि जराव जिनि आगुलि तंनाय गोबां जिनि यूथ रो काहाम कॉलेज स्टूडेंट काहाम फैमिली नि चेरायो बरनो जों ड्रग्स बे कुबुलै लांमा करे तमाने नुगोसो फियाबा जों बरनो फिरगै मा दबनाय बोआनि नंनि बरे आपनो बोआनि ताखु बोआनि नंनि बरे आपनो बोआनि आन नंनि बुखु ओ नजरनाय जों बर फिरगै मा दबनाय हायगे जे लामा मुंसक्रै नों जेसेबानो डीएम एसडीएम आईएएस आईपीएस खाय दंदे नों जेसेबां डीएम नि ऑफिसार्स दंदे नों खरकसाना ऑफिसर डीएम तिपरसा
Deni tola tonai clerk head clerk ADM joto se buni boss ni kai nang hai DM no drain ठीक lai dani 1 minute nangya awan bagi jeng joto department joto platform joto branches se mahabine oma ani experience tunggu tipara agi rogo PRTC khani thanga hanke tipara sai makhanu hanke nono nasima se nono kok samai judang tunggu bank rogo account kurang thanga hanke tini phaide khana phaide last time hoise ar aske time nai na dagi jama something thau kintu tumung jodi आज पोस्ट आजुजा तुम जदा आनी ब्रॉक हिंगा के बो आकोक सा सामु सागला कामु अबन बगिनो चिनी यू ड्रॉप में थानी से जो तो सिस्टम चेंज खानी सिस्टम चेंज खाने गए चिनी यू ड्रॉप में थानी से पावर वन मान इवन यू और सिस्टम में चेंज खाई मानो अबन बगे चिनी यू ड्रॉप ऑलवेज कुकर जो तो दिगिनो चेंज फुआरा ना है बिकॉज चिनी यू डी भान बैसे चिनी समाज मन बो बसंगा आवना ना अबन बगे लाइफ में एंजॉय खेदे एंजॉय तो नो एंजॉय करके हंगाय जो ऑलवेज नो प्रेशर मन तो है जो डिप्रेशन में है जी जों फेस्टिवल लोग तांगे एंजॉय खाइबा यार जे 12 मास जों कोर्स खाइले हंगाय जों लेना नाले बुलु माननाय एटलीस्ट डिसेंबर मान के फेस्टिवल मान फेस्टिव सीजन और फेस्टिव सीजन में जों चिनि जे डिप्रेस जे प्रेशर तो है मानी और फेस्टिव मान नो जों एंजॉय के चिनि बखानो चिनि लांग जों हिल खाइने है और बगे आं जिनि खाथानजानि जिनि जत्तो आदम सुनो गोसाम गोताल ताबो खाइ तंनाय न जेंफुरन सिमि गोसार माजानि बरा तंनाय ताबो तंनाय दि फ्यूचर फाइनो बो तंनाय आं बरनो आनि बे बेस्ट विशेस तेबो क्लॉग थांनि खाथान देबो जोंहाथ खाथानजानो बो एग्जांपल रबै खाथानजानो बो यासि सुरै बो हाइ खालाय साम दाना बो देबो खासार मानथौ ताय जिनि यांग स्टार अब चिनि जे मोसानाय गोरों कोरियोग्राफर गोबां दङ जों नुयो यूट्यूबर नुले रोसानो बासा गोरों सोलोंयाव एसे क्लासिकल ट्रेन खाय सासे दङ हंके बरनो जों प्रोफेशनली ट्रेन खाय हंके बर सगिनो जस्ट इमेजिनेशन बायरे आइसे रोंयाव एसे बुआमसिके हाय सोलोंजायाव एसे आसि रोंमो हंके बनो प्रोफेशनल ट्रेन खाय हंके बतिम सिप बुनाय आबन बगै चिनि बखावो जों सारनो पयतो मा दंनाय आं खालाय मानो ओ मानिना आं खालाय मानो ओम जिनिस जों बखावो पयतो दंनाय बुजिसे पण सादों बै केबंनाय न जेकुन कायसे काहाम साम खायनो थाका हंके ननो हिगलायना बागै अलवेज निनो कलग आबो दुइजन हामसा का हंके ननो ते दुइजन न केबंनाय बासने आबन अ केबंनाय न ओवरकम खायना बागै न अलवेज रेडी मात नाहि जो तो प्लेटफॉर्म न not only in music platform in every platform nono tumu jodi tinjon support khai to hangke tei tinjon non kebona bobor tiar to haise but a tinjon no overcome khai sing bus kango hangai jini je goal na achieve khaini awan bo jeng bokhawo phan tongnai nangnai an bai tini khathansa asik kolomaro mai tini je tui phekya khathansa ang pai play hamairu jemon khathansa bo khana tong hai auto phaba hagen samsung to beter chini bobagram bisingtei khaklayo फाइनेंस रहो त्रिपुरा हाव म्यूजिक इंडस्ट्री एबा त्रिपुरा सन म्यूजिक इंडस्ट्री नुगै माना नै अब दाति न जे म्यूजिक हमजन भाई आर कम जॉब क्रिएट नै जेमन जों म्यूजिक इंडस्ट्री खोल गए सिंगर रो अपॉर्चुनिटी माननाय म्यूजिक डायरेक्शन रो बर माननाय मॉडल रो माननाय स्क्रिप्ट राइटर रो माननाय लिरिसिस्ट रो माननाय कंपोजर रो माननाय एक्ट्रेस रो माननाय अमा कैसे चिनि जे यंग स्टार रो जेदा बुनि जे वानसुमानी जे मुसुमानी न बर अफ प्लेटफॉर्म बिसिंति बर एक्सप्रेस खालाय माने गासै सिथु हाय न हाय